अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बे सोंलुखौ खोनानानै मानसिफोरनि गोसोआ गोख्रैनो मावनो हमो। कृष्ण एबा जिसुआ सोर? बिसोर गुबै इसोर नामा? अनजाग्राफोर, बियो मोननै मुंनि सोंलु नङा। बे सोंलुआ जोंनि सानस्रि, जोंनि दोरोङारि आरो जोंनि फोथायनायनि गुदिफोरखौ सोङो। बेखायनो बे सोंलुखौ खोनानाय लोगो लोगोनो गोबां मानसिफ्रा बेफोरबादि सोंलु सोंनो नाङा होननानै बुङो। नाथाय मानो गिनो? एबा मानो? इसोरा नंगुबैब्ला सोंलुफोरखौ मानो गिनो? आरो जुदि सैथो दं, अब्ला नायबिजिरनायाव मानो उसुबिदा जानो एबा मानो उसुबिदा खालामनो? उन्दै बैसोनिफ्रायनो जों जाय आबहावायाव देरदों, बे आबहावायावनो जोंखौ माखौ फोथायनांगौ बेखौ फोरोङो। नाथाय बियो मानो फोथायनांगौ बेखौ फोरोंनो रोङाखै एबा हायाखै। कृष्णखौ लाख लाख सुबुंफोरा इसोर होननानै गनायो आरो दावहाथिलियाव जिउनि गोथौ गियान होनाय मोनसे आबुं महर। आरो गालफारसे जिसुखौ लाख लाख मानसिफ्रा इसोरनि बिसाज्ला आरो बियो गावनो स्वयं इसोर होननानै फोथायो, जायहा अननाय, निमाहा होनाय आरो बावसोमनायनि लामाखौ दिन्थिदोंमोन। सानैनिबो मुंखौ मख'नाय लोगो लोगो जोंनि गोसोआव सोमजियो मान होनाय, गोग्गानाय, गिनाय आरो माब्लाबा रागा जोंनायाबो फैयो। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, नाथाय दिनै जों आबेगजों नङा, सैथोखौ नागिरनानै आवगायलांगोन। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, दिनै सोर देरसिन आरो सोर फिसा बेखौ जों थि खालामनो हानाय नङा। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, दिनै जों बेखौ बुजिनो नाजागोन दि मानसिफ्रा मानो बिखौ इसोर होननानै फोथायो आरो इसोर जानायनि ओंथिया मा। मानोना इसोरा मोनसे मुंल' जानायमोनब्ला बे संसाराव एसेबां गोनो गोथो जानाय नङामोन। आरो इसोरा मोनसे दोरोंल' जानायमोनब्ला मानसि माहारिया रोजा रोजा बोसोर सिगां जेरै दंमोन एखे रोखोमसे जागौमोन। नाथाय सोंथिया बेनोदि बे फोथायनाया थारैनो सासे मानसिखौ सोलायबाय नामा? बेनिफ्रायनो जोंनि दावबायनाया जागायजेनो। दासिमबो जेबो थिरांथा गैया, खालि मोनसे उदां मेलेम आरो सैथोखौ नायनो गोसो जानाय। जेब्लानो कृष्णनि मुंखौ मख'नाय जायो, जोंनि सिगाङाव गिबियावनो मोनसे इसोरनि सावगारि नुजायो। मुकुट, सिफुं, गिता आरो दावहाथिलियाव गसंनाय सासे गाय। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, कृष्णखौ खालि सासे जारिमिनारि सुबुं महरैल' नङा, नाथाय इसोरनि अबतार महरैबो नायनाय जायो। बुंनाय जायोदि जेब्लानो बुहुमाव अधर्मआ बांलाङो, अब्लानो इसोरा अबतार लायो। कृष्णनि जिउखौ बे सानखांनायजों नुनो मोनो। बिथाङा कर्म आरो मावनांगौ हाबानि सोमोन्दै बुंदोंमोन। बियो फोरोंदोंमोन दि मानसिया फिथाइनि साननायखौ नागारनानै गावनि धोरोमखौ मावनांगौ। गीतायाव कृष्णआ अर्जुनखौ बुंदोंमोन दि गिनाय, अशान्ति आरो मोह जानाया मानसिनि देरसिन लोरबांथि। बे सोलोंथाइया दिनैसिमबो सुबुंफोरखौ गोख्रों खालामो। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, कृष्णआ सासे राजा, सासे मावखान्थिगिरि आरो जिउनि जेथो गोनां सोंलुफोरनि फिननाय होग्राबो। नाथाय बेयाव मोनसे बाथ्राया नोजोर होनो गोनां। कृष्णआ मानसिनि पापखौ गावनि सायाव लाया। बियो लामाखौ दिन्थियो, थिरांथाखौ मानसिनि आखायाव हगारनानै होयो। कृष्णनि खौराङा जाबाय गावनि थाखाय सिखार, गावनि थाखाय जुजि, गावनि खामानिखौ गावनो खालाम। बियो बुङोदि आत्माया अमर, सोलेरा थैनाय, बेखायनो थैनायखौ गिनांगौ गैया, बेबायदि होननानै। कृष्णनि इसोरारि महरा गोहो, गियान आरो समानथिजों सोमोन्दो गोनां। बिनिखायनो जायफोरा आब्रुथि, कर्म आरो धोरोमखौ फोथायो, बिसोरनि थाखाय कृष्णखौ इसोरनि खाथिसिनसिन नुनो मोनो। नाथाय बेयाव गुबुन मोनसे सोंलुआ सिखारदों। इसोरा जुदि लामा दिन्थियोब्ला बियो मानसिनि फेलें जानाय बजाखौ बानस'गोन ना बानस'आ, एबा दैखोना लागोन ना लाया? नङाबा मानसिया गावनि मावनांगौ हाबानि फिथाइखौ हारसिंनो मोननांगौ नामा? प्रिय नोंथांमोन, बे सोंलुखौ लानानै आवगायलांनाया गोनां। दानियाब्ला फैदो जोङो जिसुनि जिउ आरो खौरांखौ नायदोनि। जिसुआ राजमहलाव जोनोम मोनाखै। बिहा जेबो रौनिया गैयामोन, राज उलाफाद गैयामोन, हाथियार गैयामोन। बिथाङा मोनसे साधारन नखराव जोनोम मोनदोंमोन आरो गावनि जिउखौ साधारन सुबुंफोरनि गेजेराव बारहोदोंमोन। जिसुआ माब्लाबाबो गावखौ राजा होननानै फोसावाखैमोन। बियो गोहो बियाखैमोन, नाथाय सिबिदोंसोमोन। जिसुनि खौराङा कर्म एबा दावहानि सोमोन्दै नङामोन, नाथाय अननाय, निमाहा आरो दयानि सोमोन्दै दंमोन। जिसुआ बुंदोंमोन, नोंसोरनि सुथुरफोरखौ अन, जाय नोंथांखौ दुखु होदों बिसोरखौ निमाहा हो। बे बाथ्राया एबा बिथोना खोनानायाव गोबां समायना, नाथाय बाहायनायाव गोबां गोब्राब। बेफोरनो जादोंमोन जिसु ख्रिस्टनि दाबि एबा जिसु ख्रिस्टनि बुंनाय। जिसुआ बुङोदि मानसिया गावनि मावनायनिफ्राय
गावखौ आबुङै बासायनो हाया। बिथांनि बादिब्ला पापा कर्मल' नङा, नाथाय गोसोनि मोनसे अबस्थाबो। मानसि माहारिया सिंजों बायफ्लेनाय, सिङाव गिनाय आरो गावखौ हारसिङै आबुङै सोलायनो हाया। बेनिखायनो जिसुआ बुंदों, बियो लामा दिन्थिनोल' फैयाखै, नाथाय मानसिखौ बासायनो फैदों। बियो पापनि बजखौ गावनि सायाव लानायनि बाथ्रा बुंदोंमोन। थामहिनबा जेराव कृष्णआ बुङो, नों खामानि माव, गियानि जा, गियाना उदां खालामगोन, बेबायदि होननानै। गालफारसे जिसुआ बुंदों, आं नोंखौ उदां खालामगोन। जिसुनि जि इसोरारि महर, बे महरखौ जों दावहायाव नुनो मोनाखै, नाथाय बिनि महरखौ जों बावसोमनायखौसो नुनो मोनदों। बियो सैनांदोंमोन, लाजि फोनांनायखौ सहायदोंमोन आरो जोबनायाव क्रुसखौ आजावना लादोंमोन। बिनि उनसंगिरिफोरा फोथायोमोन दि बेनो इसोरनि देरसिन फोरमान। बियो गोजाननिफ्राय जिरायनानै बिथोन होआमोन, नाथाय गावनो दुखुखौ लायोमोन, गावनो सैसोनायखौ लायोमोन। नाथाय बेयावबो मोनसे सोंलु बेरखाङो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन। जुदि इसोरा गावनो बोलि होयोब्ला बेनि ओंथिया मानसिनि बिबाना जोबगोन ने? नङाबा मोगथां जिउनि गोब्राब मोगथांफोराव अननाय आरो निमाहा होनाया थोजासे नामा? अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बेयावनो रुजुनाया गोथौसिन जायो। दा मोननैबो लामाया जोंनि सिगाङाव दंब्ला रुजुनाया गावनो गाव जागायजेनो। नाथाय बियो थुंग्रिजों रुजुनाय नङा, बे रुजुनाया नोजोरनि। मोनसे नोजोरा बुङोदि बुहुमा मोनसे दावहाथिलि। अनजाग्रा प्रियफोर, बिबान दं, जुजिनाय दं आरो समानथि लाखिनाया धोरोम। मानसिया गावनि मावनायनिफ्राय गोजौआव सिखारनांगोन। नोंथाङा गियाननि बान्दोखौ सिफायनांगोन आरो गावनि सिङाव थानाय मोह मायाखौ, जालखौ फेजेननो नांगोन। बे नोजोरा मानसिखौ गोख्रों खालामो, बिखौ बिबान फोरोङो। बियो बिखौ हमदांनो हायोदि खाफाल नङा, कर्मआ थिरांथा गोनां। नाथाय बे मोनसे सैथोआ लासै लासै ओंखारबोगासिनो। मानसिया गोबां मिथिगौ, नाथाय बियो खालामनो हाया। बियो मिथिगौ रागाया गोरोन्थि, थेवबो बियो रागा जोंखाङो। बियो मिथिगौदि इनाय जानाया गाज्रि, थेवबो बियो इनाय गोनां। बियो मिथिगौ सैथोआ सैथो, थेवबो बियो थगायो। बिदिब्ला सोंथिया बे नङादि लामाया थार नंगौना नङा। सोंथिया बेसो, बे लामाजों मानसिया थांनो हागोन ना हाया? नैथि राहाया बेनिफ्राय जागायजेनो। बियो बुङो, जेंनाया अज्ञानल' नङा, जेंनाया बायफ्लेनाय। मानसिया सिंनिफ्राय जखम जायो आरो जोखोम जानाय मानसिया थार बाथ्राखौ मिथिसेयावबो गोरोन्थि खालामो। बिनिखायनो बे नाजानाया गियाननि सिगां फाहामनायनि बाथ्रा बुङो। बियो बुङोदि नोंथाङा गावखौ आबुङै फोसाबनो हाया। बिनिखायनो इसोरा मानसिनि खाथियाव फैयो, बिथोन होनो थाखाय नङा, खौसे थाबायनो थाखाय। बेवहाय इसोरा सासे बासायगिरि जायो, बिजिरगिरि नङा, आरो बेनो बांसिन दान्थे बिदान्थेनि जाहोन जायो। मानोना बे सानस्रिया सासे मानसिनि बयनिख्रुइबो मोजां मोनजानाय मुवाखौ खोमानानै लायो। नोंथांनि नाजानायनि सायाव गोग्गानाया बुङोदि नोंथांनि मोजाङाबो अनुग्रहनि सायाव सोनारो। नोंथांनि जिउनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन बुब्लिखौ सान। जेब्ला गासैबो फेलें जायो, जेब्ला कर्मनि सानथाया नोंथांखौ दायनिगिरि खालामो, जेब्ला गोसोआ नोंथांखौ सोंथि खालामो, बै समाव नों सोरनाव थाङो? अनजाग्रा प्रियफोर, नाजाबाय था। बुंग्रा बुंफुरलुखौ सायख', जाया बुङो बेखौ सायख', एबा आं नोंखौ मिथिगौ आरो दाबो नोंखौ नाजावो, बेबायदि बुंग्राखौ सायख'दो। बेबायदि गारांखौ, बेबायदि माथोखौ सायख'। बेयाव खोथाया साबसिन जानायनि बाथ्रा नङा, खोथाया गोनांथिनि सोमोन्दै। माखासे मानसिफोरानो आब्रुथिनि गोनांथि जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दा खोथाया बयनिख्रुइबो थिरांथा गोनां बिन्दोआव सफैबाय। बेयाव सोंथिया कृष्ण एबा जिसुनि महिमानि सोमोन्दै नङा। बियो मानसिनि गुबै थासारिनि मोनसे सोंलु। मानसिया सासे संदानगिरिल' नङा, बियो सासे जुजिग्रा जिबि। बियो मिथिगौदि माया सैथो, थेवबो बियो गोरोन्थि खालामो। बियो गावनि जिउखौ गोथार जानो लुबैयो, नाथाय बिनि गेजेराव दावराव दावसिफोरा दं। अनजाग्रा प्रियफोर, बेनिफ्रायनो सैथो इसोरनि सिनायथिया जागायजेनो। मानोना सैथो इसोरा गोजौ साननायखौल' होआ, बियो मानसिनि गुबै जेंनानि सायाव सावरायो। दायो गावनि सिङाव खेबसे नोजोर हो। गियानाल' नोंथांखौ सोलायदों नामा? माबे आब्रुथियाल' नोंथांखौ सिंनिफ्राय गोजोन होदों? एबा नोंथाङा दाबो एखे रागाजों, एखे गियानजों, एखे दायजों जुजिगासिनो दं? बेयो अजद नङा, बेनो जाबाय सुबुं जानायनि सैथो। मानसिया गावनि नाजानायजों गोजान थानो हायो, नाथाय मोनसे थि बिन्दोनि उनाव बियो मेंग्लियो आरो बेयावनो मोननै नोजोरनि फारागथिखौ रोखायै नुनो मोनो। मोनसे नोजोरा बुङोदि नोंथाङा सिखारनांगोन आरो सैथोनि फारसे आगान हरनो नांगोन। दिनै नोंथाङा कृष्ण आरो जिसुनि मुंखौ खोनाबाय, सानस्रि आरो नोजोरफोरखौ खोनाबाय, नाथाय बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्राया जाबाय नोंथांनि रोंमोन्दांथि। इसोरा गावखौ बिजाबफोरावल' नङा, सल'फोरावल' नङा, मानसिनि जिउआवल' दिन्थिदों।
नाथाय जाय इसोरखौ फोथायो बियो थि खालामोदि जेब्ला नोंथाङा गावस्रागोन अब्ला नोंथाङा सोरनि खाथियाव थांगोन। बेनो थि खालामोदि नोंथाङा गोरोन्थिजों थांना दं ना मिजिंजों थांना दं। दिनै रावखौबो फेजेननो गोनांथि गैया। दिनै जेबो थिरांथा जाबसिननांगौनि गोनांथि गैया। दिनै गावखौनो मोनसे थार सोंलु सों, आंनि फोथायनाया आंखौ सिंनिफ्राय सोलायबाय नामा ना सोलायाखै? जुदि बेबादि दं अब्ला नोंथाङा थार लामायाव दं, आरो नङाब्ला जानो हागौ नागिरनाया दासिमबो आद्रा दं। बेखौ संदाननाया गोरोन्थि नङा, सोंथि सोंनाया दाय नङा, मानोना सैथो इसोरा सोंलुफोरखौ गिया। बियो सैथोखौ नागिरग्रा गोसोनिफ्राय गावखौ दोनखोमाया। उननि भिडिअआव जों आरोबाव मोनसे सोंलुजों लोगो हमगोन जाय गोसोखौ सोमावग्लुंहोयो। अब्लासिम उदां गोसोजों सान, सैथोखौ नागिर, आरो जाय नोंथांखौ सैथोसिम सोलायहोयो बेजोंनो था। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। फैबाय थानाय समाव जों आरोबाव फिन नायफिनबावगोन। दिनै जोङो कृष्ण आरो जिसु ख्रिस्टनि मुंखौ बे भिडिअनि गेजेराव नायबाय आरो बिथांमोननि खामानिखौ एसे नायबाय। दा नोंथांमोना एसेब्लाबो गियानफोरखौ मोनबाय होननानै मिजिंथिदों। दिनैनि थाखाय बेसेयानोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।